बड' साइन आर्टिस्ट एस'सियेसना माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै मावफुं मेल हाबाफारि लादों। दिनै अदालगुरि जिल्ला दिमाकुसि एग्रिकालसार गेस्ट हाउसआव दुलाराय बड' साइन आर्टिस्ट एस'सियेसननि मावफुं मेला मेहेरगोनाङैनो जानानै थाङो। फोरमायनाय बादिब्ला, बे मेहेरगोनां मावफुं मेलावनो बड' साइन आर्टिस्ट एस'सियेसननि बोसोरारि जथुमा खुंफुंनायजों लोगोसेनो इयुननि समफोराव हाबा मावलांनांगौनि थाखाय बायदि बायदि थांखि लायो। खुंफुंजानाय मेहेरगोनां हाबाफारियावनो मिरु बड' साइन आर्टिस्ट एस'सियेसननि आफादगिरि मेन्देला ब्रह्म, गाहाय नेहाथारि पबित्र बर'जों लोगोसेनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि आरो मोनफ्रोमबो जिल्लानि बड' साइन आर्टिस्ट एस'सियेसननि दैदेनगिरिफोरा। थारैनो दिनैनि जि हाबाफारि, जोंनि बिसानि जेसेबां एक्जिकिउटिभ मिटिं जाबोबाय, दिनैनि बे एक्जिकिउटिभआ जारिमिनारि जादों होननानै आं सानगोन। मानो होनबा जोबोद मोजां जादों। जिखिनि जोंनि मावनो लानाय बे थांखिफ्रा जोबोद मोजां जादों होननानै आं गोसोआव फोथायनाय दं आरो। जिहेतु कमेडियाननि गेजेरजों माखासे समाजखौबो फोसाबनो हायो, बेबायदि माखासे जों नुबाय गुबुन गुबुन, माने जोंनि समाजाव जि सोलिबाय थानाय, गुबुना सोरखौबा फनजों रायज्लायना लाना खारनाय, बेबायदि बे बिथिङाव जों गोबां जाथायफ्रा जादों। बे बेलायाव मा होनगोन नोंथांमोननि? बिनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थियानो जाहैबाय जोंनि गेजेराव उन्दै बैसोआव हाबा जानाय। नोंथांमोना मिथिगौ, आबादारिफोरा जुदि आबादखौ जोलै दोननांगौब्ला बेखौ मोजाङै राहोनानैसो जोलै दोनो। जुदि आबादखौ जुदि मोजाङै जोलै दोननांगौखौ राहोनानै दोनाब्ला, गोरलै फिथाइखौ जुदि जोलै दोनोबा, बियो माबायदि जोलै जानो हागौ? गाज्रि जाखागोन। बेखायनो जोंनो मोनफ्रोमबो बेसादखौनो जोंनो जोलैखौ राहोनांगोन, मेचिउर जानांगोन। गोरलै बैसोआवनो हाबा जायोब्ला बेफोरबायदिया जाखागोन। बेखायनो जों गावनो मेचिउर जानांगोन, गावनि आथिङाव गाव गसंनो हानांगोन। अब्लासो बेफोरबायदि लांखारनाय, सोरनिबा हिनजावजो गोसोथोलायनाय, सोरनिबा हिनजावखौ लाना थांनाय बा सोरनिबा हिनजावा थाखा फैसा मोनैनि थाखाय सोरजोंबा गोसोथोलायनाय, बेफोर जाबाय थागोन। बेखायनो जाय समसिम गावबा गाव राफोद जाया, बे समसिम बेफोर जाबाय थागोन। टिउना खिन्थु माने खोब माने गोरोबलाया। टिउनफोरखौबो जों नायनो गोनां दङ होननानै सानोना, जिहेथु मोनसे माने फिल्म जानाय लोगो लोगो एज ए हल मानसिफोरा बुजि मोननाय हिसाबै बेहाय डाइलगफोरखौ जुदि थ्रु खालामोब्ला बेस्ट जायो। मा बुङो? डाइलग थ्रुआथ' बे जाबाय जायगा लानानै जायगा जाबाय, आर्टिस्ट लानानै आर्टिस्ट जाबाय। ओमफ्राय नैबेखौ डाइरेक्टरा गोसो होनांगोन, नोंनि स्ट'रिया मा लुबैदों, बे स्ट'रिया जुदि लुबैनायजों नोंनि डाइलग थ्रुआ मिलायदोंना मिलायाखै, बेखौ डाइरेक्टरफ्रा मिलायगोन, मिथिगोन। जुदि डाइरेक्टरजों डाइलगजों मिलायाबा बेखौ डाइरेक्टरा बुंनांगोन। बेखौथ' जोङो दा सोरनिया जादों, सोरनिया जायाखै, बेखौ बुंनो हानाय नङा। बेखायनो डाइरेक्टरा बुंनो हानांगोन, आंनि जि स्ट'रि बे डिमान्डनि नोंनि जि डाइलगनि थ्र' बे जायाखै, बेखौ बुंनो हानांगोन। बेखायनो बे बेलायाव आङो कनफार्म नङा। लाइमोनमोनखौ जोबोद फल' खालामो। फल' खालामनाय लोगो लोगोनो माखासे माने दायोनि जिखिनि लाइमोनफोर दं, बिथांमोना खिन्थु बेस्थ'था थायो मबाइलजोंसो। दा बिथांमोननि थाखाय नोंथांनि खावलायनाय मा थायो? बे लाइमोन बैसोनि सोरखौबा फल' खालामनाय, सोरनिबा माबा मोनसे नायनाय, मबाइल नायनाय, बियो जेनेबा हमना ला बर'निल' बाथ्रा नङा, बियो बे बुहुमनिनो बाथ्रा। बेखायनो बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। अब्लाबो बिमा बिफा, गारजेन जों साफ्रोमबो सांग्रां जानांगोन। जुदि साफ्रोमबो सांग्रां जायाब्ला, बिमा बिफायाबो बिनि सायाव जुदि नोजोर होआब्ला, जानो हागौ बिदिनो गाज्रि जालांगोन। बेखायनो जोङो गथ'फोरखौल' दाय होबा जानाय नङा। जों गेदेरफ्राबो, बिमा बिफाफ्राबो सांग्रां जानांगोन। सोरनि गथ'आ, गावनि गथ'आ माबायदि सोलिदों, माबायदि नोजोर, बेखौ नोजोर होयोब्लासो जोङो बेखौ फोसाबनो हागोन होननानै आं बुंदों। आरो लोगोसेनो सोरनिबा गथ'आ बिदि बिदि लोरिदोंब्ला, बेयाव बिबाना गावनि बिमा बिफाल' नङा, खाथिनि लोगोनि, समाज, बेखौ जों नोजोर होनांगोन। बेखायनो सोरनिबा गथ'आ गाज्रि जादों होननानै जुदि एरायना थायोब्ला, बि गाज्रि गथ'जोंनो नोंनि गथ'आबो, समाजाबो गाज्रि जाफागोन। बेखायनो बे बेलायाव साफ्रोमहाबो बिबान दं होननानै आं फोथायो। दिनै जा दिमाकुसिनि एग्रिकालसार अफिसनि जा गेस्ट हाउस दं, बेयाव जोंहा बड' सिनियर आर्टिस्ट एस'सियेसननि एक्जिकिउटिभ जानानै थाङो। बेयाव जोंहा गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बडिनि गासैबो मेम्बारफोरा दंमोन। आरो जोंनि दिनैनि थांखियानो जाहैबाय फैगौ award function, fifth award function, बाथि माने बान्था राननाय फोरबो बर' फिल्मनि, बेखौ लानानै जों गिबियावनो सावरायनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि जा सर्ट फिल्म कम्पिटिसन दंमोन, थांनाय बोसोर गिबि खेब जोङो फाथिदोंमोन, देग्लाय जोंहा नैथि खेब जागोन सर्ट फिल्म कम्पिटिसना, बेनि सायावबो सावरायनाय जायो। ओमफ्राय फैनो गोनां समफोराव जोंनि बिसानि माखासे मावनो गोनां हाबाफारिनि सायाव जों सावरायनाय जायो। लोगोसे गभमेन्टआ बिसानि जा रिकुवेस्ट, बेखौ लाखिनानै जिखिनि खामानि मावबाय, जोंनो ब्रैथि फिल्म एवार्ड फांसनखौ खुंनानै होबाय, लोगोसेनो गेजेराव वर्कशप खुंनानै होबाय आरो दा जिखिनि फिल्म हल बिथांमोना बेखेवगासिनो दं बा लुनो थांगासिनो दं, बेखौबो मावफुंनो थांगासिनो दं। बेनि थाखाय जों बिसाया जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो लोगोसेनो बिटिआर गभमेन्ट बिथांमोनखौ जोङो बिसानि जानानै जोबोद साबायखर बावदों आरो उननि समफोरावबो बिसानि बिथांखि महरै बिथांमोना माखासे खामानि मावलांगोन होननानै जों आसा थिदों। दा बै लेखायैनो जोङो माखासे रिजलिउसन लानानै दिनैनि बे मिटिंखौ खुंनाय जाबाय। माबायदि खामानि? सेन्सरशिपनि बेलायाव जों ओरैबायदि बुंनो सानो, ओरैनोथ' बर' फिल्मखौ दिहुननायनि उनाव प्रडिउसारफोरा जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि आन्दाराव मोनसे रेजिस्ट्रेसन खालामखानांगौ, बे थाहैखाबाय। आरो बिथाङा जुदि गभमेन्टनि माबाफोर फेस्टिभेलफोराव बा गभमेन्टआ कम्पिटिसन फाथिखायो एभ्रि इयार, बेफोराव जुदि बाहागो लानोब्ला बिथाङा सेन्सरशिप खालामजायो। बे सेन्सरशिपा मेन्डेटरि होननानै जोंनिफ्राय जेबो फोसावनाय गैया बा बिसानिफ्राय फोसावनाय गैया। गावहा जुदि माबा गभमेन्टनि माबा मोनसे प्रग्रामफोराव बाहागो लायोब्ला, एप्लाइ खालामनो नागिरोब्ला बिथाङा माने सेन्सरशिपखौ लानांगौ आरो बेखौ लायोब्ला मोजां जायो होननानै जों सानो। मानो होनब्ला सेन्सरशिप खालामनाय लोगो लोगोनो सासे डाइरेक्टर, प्रडिउसार बा आर्टिस्ट जिमान थागोन मोनसे फिल्माव, बिथांमोना मोनसे गभमेन्ट रेजिस्टार मोनसे फिल्माव एक्टिं खालामनायनि मोनसे रिकगनाइजेसन मोनो। स' जोङो पलाइटलि जोङो बेखौनो रिकुवेस्ट खालामनो सानो, जिखिनि प्रडिउसारफोरा बा डाइरेक्टर बिथांमोना फिल्म खालामो, सेन्सरशिप खालामनाया मोजां होननानै जोङो बुंनो सानो। दङ, थासारि दङ, जायनि थाखाय प्रडिउसार डिरेक्टरफ्राथ' फिल्म दिहुनबाय, दिहुनखांनायनि उनाव दिन्थिनायनि बेलायाव बेबायदि सरखारनि बे बेलायाव जोङो सिगांनिफ्राय माने 2012 11-12निफ्राय जा जि मोनसे सिटुवेसन फैदों, बे जाहैबाय गामि गामि जोङो फिल्म हल लुब्रबनानै माने बे पेन्देल लुनानै जों फिल्म देखानाय जायो। बे कालसारानो दिनैसिमबो सोलिगासिनो दं। जोंहा पारमानेन्ट मोनसे फिल्म हल गैया, पारमानेन्ट बेबायदि जोंहा फिल्म दिन्थिनो हानाय न'ब्लां गैया। दा बेखौ नोजोर बोनानैनो जोंनि बिसाया माखासे रिजलिउसन लानाय जादों। जिहेतु जोंनि बर' फिल्मा मोनसेल' सिजनाव ओंखारो, बे जाहैबाय दुर्गा फुजानि सिगां आरो जोबोयो जेनेबा नभेम्बर डिसेम्बराव जोबोयो। गेजेर ससेयाव जोंहा फिल्म ओंखारा, एकमात्र जोंहा बे दिन्थिनो हानाय जायगा गैयिनि थाखाय आरो। नाथाय दिनैनि समाव सरकारा जिथु स्टेप लादों, मोननै मोनथामसो फिल्म हल लुना होनायनि बिथांखि लानाय जादों आरो स्टार्टबो खालामबाय बिथांमोना। बे जायोब्लाथाय जिखुनु प्रडिउसारा जिखुनु समावनो जों फिल्मखौ दिहुननो हागोन होननानै जों सानो आरो प्रडिउसारा जिखुनु टाइमाव दिहुननानै मुलाम्फा खामायनो हागोन होननानै जों सानो। आरो जोंहा जेनेबा भाइरेल आर्टिस्ट होननानैबो बुंजायो, जेनेबा भाइरेल जानायनि उनाव आर्टिस्ट जायो माखासे केन्डिडेटफोरा आरो माखासेया स्ट्रागोल खालामनानै सोलोङै सोलोङै रोंनानै मावनानै बेबायदियै आर्टिस्ट जायो। दा बे बेलायाव दा रायजोनि माखासे गुरुत्त'खौ नायनानै आरो जेनेबा रायजोआ जि बुस्थुजों एट्राक्ट जागोन बेखौ लानानै माखासे प्रडिउसारफोरा भाइरेल गथ'फोरखौ लानानै जेनेबा फिल्म खालामनाय नुनो मोनो। बेफोर गावबा गाव आइडिया, जेरै जाय जेखौ मोजां नुनानै जाय जायखौ लानानै फिल्म खालामगोन मागोन, बेफोर गासैबो गावसोरनि बाथ्रासै। गथिखे जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया होननानै जों सानो। बिराद उन्दै बैसोनिफ्रायनो जायो, खिन्थु गुबुन फारसेयाव नोजोर दं एसे मिसियर जायोब्ला माखासे डाइलग माने जिथु थ्र'यिं खालामनाय बेफोरावबो माने पारफेक्ट जायो होननानै जों सानो। बेफोरो आसलथे सोलोंनायनि मोनसे डिपार्टमेन्ट होनना बुंजागोन। जों एक्टर जानोब्ला पारफेक्ट एक्टर जानोब्ला आरो जों पारमानेन्टलि एक्टर जानोब्ला सोलोंनो गोनां जोंहा बहुद थायो। जों जेनेबा आर्टिस्ट होननानै बुङोब्ला जों थियेटारावनो जा, लाइभआवनो जा बा जिखुनु फिल्मावनो जा, जोङो एक्टिं बे बुस्थुखौ जों डेभेलप खालामनोब्ला आरो जेनेबा हलिउद बलिउडनि जों बे लेभेलाव जुदि एक्टिं खालामनोब्ला जोंनो सोलोंनो गोनां बहुद दं। दिनै स्क्रिनाव नुजादों समायना माबा माबि भाइरेल जादों, पपुलार जादों, बेयाव थारमाने आर्टिस्ट बुस्थुआ लिमिटेड जानानै थाया, सोलोंनो गोनां बहुद दं। आरो बेफोर बुस्थुखौ जिखिनि गथ'फोरा आर्टिस्ट जानो ओंखारबोदों, एक्टर जानो ओंखारबोदों, बेखौ गावबा गाव गियानाव लानानै बिसोरो सोलोंजानांगोन आरो मेसिउर जानांगोन, बेखिनिखौ जों बुंनो सानो। आरो बेखौ लानानै जों वर्कशप दाखालि गभमेन्टआ जोंनो मोनसे वर्कशप होदों, बेयाव जोङो 30 डेसनि रेसिडेन्सियेल मोनसे वर्कशप लादों। बेयाव गोबां गथ'फोरा मोजां गियान मोन्दों आरो बेबायदिनो इयारलि जुदि जालाङोब्ला, गभमेन्टआ जुदि होलाङोब्ला जों बेखौ जायगा जायगा लानानै गोबां वर्कशप फाथिनाय जागोन। बेनि गेजेरजोंनो माखासे गथ'फोरा मोजां गियान मोनगोन होननानै, एक्टिं रोंगोन होननानै जों आसा थिनाय थायो। आरो उन जेनेरेसनखौ जोङो बेखौनो बुङो, जाहाथे गावबा गाव जिखिनि फरायसाफोरा एक्टिं खालामनो ओंखारबोगोन, एक्टिं खालामनायजों लोगोसे बा कालसारेल लाइनाव ओंखारनायजों लोगोसे बिथांमोना फरायनायखौ मोजां लाखिनांगोन। फरायनायखौ लाखिनायजों लोगोसे बिथांमोननि खामानिनि जि मोनसे डेभेलपमेन्ट होननाय मोनसे बुस्थु थायोना, बेखौ मोजाङै डेभेलप खालामलांनो थाखाय, एक्टिंखौ मोजाङै डेभेलप खालामलांनो थाखाय सोलोंनांगोन, माखासे वर्कशपआव एटेन्ड जानांगोन आरो बेबायदियैनो बिथांमोना। मोननैबो फारसेखि जुदि खामानिखौ मावलाङोब्ला आं सानो साक्सेस जानो हायो आरो। बेनि थाखायनो जोङो फिसानिफ्राय बे वर्कशपफोरनि माखासे बिथांखि लानाय जादों, बेफोर उनाव जालांबाय थागोन आरो। गुबै थांखिया माबायदिमोन आरो मानो थाखाय बेबायदि जथुमनाय जाखो? एक्सुवेलि जों सिनियर आर्टिस्ट एस'सियेसना मोनसे सिस्टेमाव लाबोनो नागिरदों अर्गानाइजेसन आरो बेनिफ्राय जोंनि माबा functional, how to function this organization। दा बेखौनो जोङो सिस्टेमाव लाबोनो थाखाय गोबां सावरायनाय जाबाय। बे जाबाय अर्गानाइजेसनेल मेटार। जोंहा डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट दङ, गोबां कमिटिफोर दङ। दा दिनैसिमाव 16 number of districts already form। दा बेखौ जोङो गोरानिफ्राय गोरा खालामनांगोन जोंनि बाइन्दिंसआव दोननो थाखाय। दा बेखौ जों सावरायनाय जादों। आरो बेनिफ्राय दहाय नेहाथारि बुंनाय बायदि जोङो एवार्ड फांसनखौ देग्लाय मोजाङैनो खालामगोन with the kind cooperation of the BTR government। सना, रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना, रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।